सिगांथाराव आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव सिस्टारखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा आङो सिस्टारनिफ्राय गुबै मिथिनानै लागोन सिस्टारा बबे मा गामिनि आरो मा जायगानि आरो बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव माब्लाबाफोर फैफेरबाय नामा आङो बेखौ मिथिना लागोन। एक्चुअली आंनि माबाया जायगाया ओरैनो डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामिया जाबाय माने भेरगाव एरियानि टटलापारा होननानै बुङो जोंनिखौ। ओमफ्राय आङो चिराङावथ' आगोलाव फैखांबाय 2017निफ्रायनो बिदि गेजेर गेजेर माबा चिरां डिस्ट्रिक्टनि बबेबा गामियाव खालामनाय जादों आरो प्रग्राम। ओमफ्राय बेनिफ्राय आरो गुबुन जायगायावबो थांफेरबायमोन नामा? औ दायो नोंथांमोननि चिराङाव आरो दंबावो दिनैजों ओरैनो चिराङाव दायो मोनब्रै जानानै दङ प्रग्रामा। दिनै मोनसे थांसिगोन ओमफ्राय दङ गुबुन गुबुन जायगायावबो दङ। ओमफ्राय सिस्टारा माब्लानिफ्राय बेखौहाय सोलोंजेनामोन? मेथाइ खननायखौथ' आं स्टार्ट खालामनाया 2000 बारा गोबाव जायाखै 2016सो जादों नामा। अनलि मेथाइल' रोजाबो ना मोसायोबो सिस्टारालाय? एक्चुअलि आगोलाव आङो गोदान टाइमाव बा उन्दैनिफ्रायनो आङो मोसानायावसो माने इन्टारेस्टेडमोन। बेयाव आङो माबा कथक खालामदोंमोन बिसारत खालामबाय कथकआव। बेनिफ्राय क्लास 8-9 फोरनिफ्रायसो माने मेथाइ खननायखौ एसे माने स्टार्ट खालामहांदों आरो। अनलि दानि जाखांफुबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? जोंनि दायो बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जेराव गोसो दङ बेखौ खालाम, खिन्थु फरायनायजों लोगोसे जाय जेरैखि जियानो खालाम मेथाइ खन बा सोरबा मोसा बा सोरबा खेलायाव गोसो दङ बिथांमोना गावनि माने लुबैनायखौ फल' खालामनांगौ होमबानिया एसे इजि जाहैयो। आरो बेजों लोगोसेनो माने गासैनोबो जोंनि एक्सारसाइसबो खालामबाय थागोन। गोनांथियानो जोङो फरायनायजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जोङो हांख्रायनानै लाबोनाय आलासिखौ जों दसे उनावनो थिखांसिगोन। जाबायानो मोननै बुस्थुल' एडजास्ट खालामनो नांसिगौ। जाबायानो दा बेनि सिगां जों गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय सिस्टारनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय। थेंक इउ।